Corona tamni ereng kirinai joto baksa gadalei bono जों mejendenai অশানি 13 খাফিয়গৈ থাংনাই অশানি মতাই নগ বায়াব বাই মালাইনাই ককলাম সালাইনাই ফিয়া 6 ফুট চালাই bai apno lamsoknai busak nangyawi tei hand wash bai yak sunai kaham khlaiei ইয়াক বকচা বাই মখাংতা তাংদি করোনা ন মেচেননা বাগৈ মাস্ক থুবুই তংদি cigarette kowai khoini yakardi kuchukfuru eba haijukfuru rumal hayakeba konino samungo thepadi অর আরো খুকতৈ তাখিবিদি এরেং কুথুমলাই তংমা চায়া alcohol ganang sanitizer yago fuldi nungbo kaham tongdi nini khachuknobo kaham tonidi বেমার মানজাক নাই ন তা সেলেংজাক দি খনা নিনি নক নি কেব মানজাক খায় বাহাইমা তংনাই নাইতি social media o post khlaina sekang tatal de erang cheri naijadi tatal kokno khunjuta kandi hapangni raidano jaike khnadi টোল ফ্রি নাম্বার 1075 কল খাইখে বেবা কক থুম সাইমানানো phainai bisiwo maosa phaipinai phia corona no kabui ফাইদি হাফাংনি রাইদা তৈ টংলাইনাই বাইথাং সীমানো লুকুনো পিরলাইনাই Ani khapangni Tripura hani lukro osha motei terini jotono ani khapangni hamjak matai kha kaham iafaro oshani shalrogo COVID-19 hai hamia tongha logo jotono kendro tai haste hafangni sakduk raida tei sakalai mungno tei tongbaya bagai ani kabokmu jotoni thani mask kidi tai jesa khaibo sakchaloi tongbai jadi corona virus hai kirima singsa bemar rokno sakbo katui tongdi tai buinubo kati redi ang suryo ama osa motaini ruai bai ani Tripura hani lukurok corona hambaya ongthun jotono kaham tongdi sak kaham tongbai jadi kok thum tei hukumun nai khungbai luku hamkraini bagai awai khlaijak जों दिनै आरोबाव गेब्राले स्टेट पार्टीनि आदमराव खायसा जों अबजाबलायनाय गथ'मुङा बुंनायखा ओमफ्राय गथ'मुङाव जों अजागा जतनि गासै बुंबाय जों गोसोखांनि 9 तारिख नभेम्बर 2020 सालाव जों फुंनि दामसिनि सारिखनि दाम ब्रैजरा धरनार लायनाय होननाय खामथिं गामि नेशनेल हाइवेआव जों अबजाबलायना खा ओमफ्राय आब' लायजाखो खायसाखौ ओमफ्राय बे खायसाखौखाय जोंहाबो नाना साना खालायो दाबो बोसोरनि एडिसि इलेक्सनाव जों बादायलायनायनि बागै फैयावथ' जों गोबां राबाय कक सालायजाक थानसा खालायै बादायलायनायनि खालायै बादायलायनायनि होननाय ओमफ्राय जों कक दोनबोजाक ककबायनाव ओमफ्राय फैयाबा बर थांनाय 3 तारिख अक्ट'बराव जेफ्रु प्रेस मिट खालायखा जों आफ्रुनोखा तै 1 तारिख अक्ट'बराव बर शिलंआव थांनाय कक सालायखा ओमफ्राय आफ्रु जे सालायमा जागा जोंनाव रिंलिया जों आरो न वानसुगैनाखा टिप्रालेण्ड स्टेट नतयै जे जों हास्ते स्नामनानै दाबिनतै जे जों खालायमानो बर जेबो जाजागलिया आबोनि बागै बर तेकेसे जोंहा प्रेस मिटआव 3 तारिखनि प्रेस मिटआव अबुबनोखा जता टिप्रा ओमफ्राय टिपिएफ ओमफ्राय आइएनपिटि बर एनआरसि सिएबि अब बुंनि डिमान्ड मिलियो होननाय बर बुंखा आ डिमान्ड बाय मिलियाव तमुंनो टिप्रालेण्ड स्टेट जे जों स्टेट फुड डिमान्ड खालामनाय आ डिमान्ड दंखाय बर जोङो नाय आब बरनि थानि बर गाबनो गसिमानिया नै जोङो 1 तारिख बोरिनिया ओमफ्राय तेसा कथालाय बादायनायनि बागैबो बर जोङो सालिया जोङाबो न आं थांनाय 2 तारिख फेब्रुवारि 2020 आफ्रो जों जत पलिटिकल पार्टी र
थानसा ओंलायनायनि बागै जेफ्रो बुथुमलायो आफ्रो आं साखा जतन जानजा सालाय आफ्रो कासा कमिटि खालायनायनि कक सालायफ्रो आं साखा जों त्रिपुरालेण्ड स्टेट पार्टीनि डिमान्ड जों आमति बुइहाय 7 दफा 8 दफा 12 दफा ने चिनि करै चिनि सिंगल कासा दाबि आबं हा आलादा हास्ते खानानि एबा सेपारेट स्टेट खालायनायनि आ कक नक्तयो तामनि बागै हंका हंकाय जोंनोबो जेता त्रिपुरा हावा जों थांनायनि बागै डेमोक्रेसीनि रुल जों जागा माइक्रो माइनरिटी नि थांका चिनि दफारा माइक्रो माइनरिटी थांनायनि बागै जों आरो पलिटिकल खायै जों बुट पास खायफाना जों थाङै मानलिया कारण चिनि यागो कोनो मते खेपानो पावर खालिया ओंके आबनि बागै जेहेतु पावर करै चिनि कक कोनो फुरपानो नांगला आबो हायकेनो जों सातक पितक खालायै जे दफा गोबां बरफ जनसंख्या गोबां जाति रगबाय जों वाजागा कसब जागै सातक जागै आबो हायखलाय जों मा थैबाय सिनाय जों जे सापानो ओंै तंदि प्रतिबाद खायफानो चिनि कक नांगला आबो डेमोक्रेसीनि रुल मेजॉरिटीनि कक बाय चलियो हाय हनैना जों ताबो इंडियन कॉन्स्टिट्यूशन आर्टिकल 2 and 3 and 4 आबोनि अनुसारे जोंनो हास्ते खालायमारनाय होनै जों इंडिया गभर्नमेंट थानि डिमांड खालायलायै जों ताबो हायनो रागलायै दंलाय जे कॉन्स्टिट्यूशन जे आर्टिकल नि अनुसारे न जों इंडिया बाहायनो गोबां मा हास्ते खागै रमानि रक जों लोगो जों साइमाका थांनाय सालकिसा सकां गोरखालेण्ड नि बागै आसुगलाय पाइयाखे केन्द्र सरकार दाय गोरखालेण्ड ताबो अबन सानाव जोङो जों आरो बाहायनो रिंजा खामो सिनि कपाल न हामिया जोंनो अ जागाव जों जे खालायलाय दंनि गाहाम खालाय जों सिन दफा रकनो जे 2009 नि सिमि 2018 जरा जे जों सिन दफा रकनो बुजुगै तामनि बागै जों आलादा राज्य खालायनायनि नांखा आकनो जों बुजुगै चिन दफा रक बुजिबाय था जतन फियाबा दल सा बररक आ सुजुगनो नावै चिना आ जे बुजुग माने आ बरक रकनो तलांगै बीजेपी बे गदालै सरकार साखा ताबो बरक साइटंग जों त्रिपुरालेण्ड सानोनै किन्तु आ जे सरकार तंनाय बररक बीजेपी र बरक साइटंग त्रिपुरालेण्ड नि दाबि कोनो मते खेपानो जे बरक बे गदालमानि जागावा गरै आबो ताबो गरै उलबो गरै थिनांगबो गरै ने बरक साइटंग ओंखाय आ जागावा से बरक दफा रकनो खैयै जों त्रिपुरालेण्ड सानो त्रिपुरालेण्ड जों तुबनाय नै सावै दं आंगा साखायो ताबुगले दफारा बुजिबाय थाना त्रिपुरालेण्ड कि बरक सादे सान सानिया ओंखाय आबोनि बागैनो जों ताबु वानसुगो त्रिपुरालेण्ड स्टेट पार्टी रक गरै हिंका हंखाय म त्रिपुरालेण्ड स्टेट नि डिमान्ड ब गमावै थांकामा आगिना ओंखाय आबोनि बागैनो जों ताबुक नायो जों अबनो सकामाय याकोन मते खेपानो अ दफानो फियो गिया साक जों आसु गिया अ दफा जेता स्टेट मानिया साक जों ताबुक ओ गोरखालेण्ड रक आसुक जांमा हाय जों ब ताबुक रिंजा खामो फियाबा जे सरकार तंनाय बदल रक त्रिपुरालेण्ड सानो हनै रक बरकनो सोलोको रक बरकनो त्रिपुरालेण्ड सानो हनै थांसिबा चिनि बुखागखाय खायजागै थांखा आ खायजागै थांमानि बागै सरकारबो मकल काया तामनि बागै हेंके जों ताबुक जनसंख्यावा जों कमङै दङ चिनि सापर्टर आबोनि बागै जतदिन पर्यन्त त्रिपुरा सारा त्रिपुरालेण्ड स्टेट पार्टी न बिसास खायै बिनो अरव बरक खाया साबजरा जनसंख्या गोबां जों सानो हनै थुनुया साबजरा अ हाकुन देना फाय यागला तै अ दफारा 2026 फाइया हंकाय जेफोर अ जागावा कॉन्स्टिट्यूशन रि एडजस्टमेंट थाङानो तै आरो कटाल खलाय आइन ओंै थाङानो आ जरा जों साक साक जातनो कमावै थांबाय चिनि कक सापानो ताइ नांगला फारकना अ ककनो सानाम जों 2026 फाया सानि सकां बरक रखाय जे सरकार तुबै मान थता बिनि दल बांखा आरासु बरक रख खारो ताखौ रक नांगाबन सानाम जों अ सरकार फिलो नै सामानि अब अ हा गथां तंसाकनो तंनाय आबो ताबो बीजेपी सरकार दङ बसकांनो फिलायनानै साकाबा कांग्रेस न फायमानो आबोनि परे सीपीएम पम फायमानो आबो हायके हा गथां तंसाकनो आ सरकार फायदोंनाय किन्तु चिनि कपाल खाय फिलजागला त्रिपुरासानि कपाल त्रिपुरासाखाय कमानाय अ कमानानै याकनि जों तामखाय
yoknani tamka jeng o borok rok norok khainani o hano jeng tamka yoknani abose jeng lokorok na sanan mosongo ambagino jeng tabuk Tipraland State Party sano nei je tabuk social tamnai social organization TPF tai Tipra Bobagrani dal borok non political non religious tongnero okay borok agi khaita bud basa yani saw saimi ataw khaitam ni bage bud basa nani bage khansang lai khang lai ja ai piti bai a bising ko bo sung saimai ya ke borok sung na tuli ya asa khayo isor sung na o jaga ora khana khlai khana jata Tipra sarok ni bage kok sana ni Tipra sana thiok na ni bage o lama sung na khana nei aba hakin no wan su go sung tumung no aba hakin sung kereng sang thangkai Tipraland State no borok jehetu support khaya borok gosia engkai sungna telangi thangka engkai saimi asung salsa sung obono pokja ge jama thangka mo amba ge sungna kai tora kha khaja saimanya ya sung obono sanani mo sung o joto sini do pharok no Tipra sarok no norok sung no support khaji logi redi obo saijong ni byaparia obo kaisa democracy ni rule je जनसंख्या गोबां बरक साननाय रक बरक से बं पक्ष नांनाय जों जनसंख्या कम खालायै जोंनो सापर्ट खायै जों जेसेबां सानै दं अब समाधान नंला आबनो बागैनो नरकनो सावो नरक बुजि जादि अ राजनीतिनि चाल नरक ताकलायदि ताइ अ जागाव राजनीति खालायै जनसंख्या गोबां खायै भोट पास खालायै खायफानो सिनि दफाराव रखायैया आमबागै पुइरासं जातिनो मोथांना नागारनाय उलासि पार्टिनो जों वानसकनाय ओंखाय आबो बागैनो नरकनो कबगो नरक बुजि जाबायदि Corona tamni ereng kirinai joto baksa gadalei bono जों मेजेन्डनाय অশানি 13 খাফিয়গৈ থাংনাই অশানি মাতাই নগ বায়াব বাই মালাইনাই ককলাম শালাইনাই ফিয়া 6 ফুট চালাই बाय आपनो लामसकनाय बुसाक नांयावै ते हैंड वाश बाय याक सुनाय गाहाम खलायै याक बुकचा बाय मखांता तांगदी कोरोना नो मेचेनना बागै मास्क थुबुइ तंगदी सिगारेट गय खयनि याकारदि कुचुकफुरु एबा हाइचुकफुरु रुमाल हायाखेबा कनिनो सामुंगो थेपादि अरो आरो खुक्तै ताखिबिदि एरें कुथुमलाय तंगमा चाया एलकोहल गोनां सैनिटाइजार यागो फुलदि नोंबो गाहाम तंदि निनि खाचुकनोबो गाहाम तनिदि बेमार मानजागनाय न ता सेलेंजागदि खना निनि नकनि केबो मानजाखे बाहायमा तंगनाय नायदि ससियेल मीडियाओ पोस्ट खालायनो सिगां ताताल दे एरां चेरि नायजादि ताताल ककनो खुनजुता कान्दि हापांनि रायदानो जायखे खोनादि टोल फ्री नम्बर 1075 कल खाइखे बेबा ककथुम साइमानानो फाइनाय बिसिवो माओसा फाइफिनाय फिया कोरोनानो काबुइ फाइदि हाफांनि रायदा तै तंलायनाय बायथां सिमानो लुकुनो पिरलायनाय आनि खापांनि त्रिपुरा हानि लुक्र असा मतै तेरिनि जतन आनि खापांनि हामजाक माताय खा काहाम इयाफारो असानि सालरगो COVID-19 हाय हामिया तंहा लोगो जतन केंद्र ताई हास्ते हाफांनि सागदुक रायदा तेई साकालाय मुंगनो तेई तंबाया बागै आनि कबकमु जतनी थानी मास्क किली ताई जैसा खाइबो साकचालय तंबाय जादि कोरोना भाइरास हाय किरिमा सिंसा बेमार रखनो सागबो कातुई तंगदी ताई बुइनुबो काति रेदि आं सूर्यो आमा ओसा मुताइनि रुवाई बाय आनि त्रिपुरा हानि लुकुरक कोरोना हामबाया अंथुन जतन काहाम तंगदी साक काहाम तंबाय जादि ककथुम ते हुकुमु नायखुंबाय लुकु हामक्रायनि बागै आवाय खलायजाक